खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो टेट उथ्रिसारनायनि नंखाय फोरमान लानानै फोरोंगिरिनि थिसननाय लानाय 11 फोरोंगिरिनि बेलखौ गुवाहाटी हाइकर्टनि जाजआ रिजेक्ट खालामबाय माखासे सान सिगां नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि थिसननाय लानायनि दायाव 36खौ आसाम पुलिसनि CIDआ एरेस्ट खालामदोंमोन 36नि मादाव 11आ बेलनि थाखाय गुवाहाटी हाइकर्टआव फाइल खालामदोंमोन नाथाय गुवाहाटी हाइकर्टनि बिजिरगिरि अजित बरठाकुर बिथाङा 11नि बेलखौ रिजेक्ट खालामबाय मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम अजद सौफैनायनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिसनि CIDखौ बिथोन होदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियैनो आसाम पुलिसनि CIDआ मोनसे स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम बानायदोंमोन बे स्पेशल इन्वेस्टिगेशन टीमनि गेजेरजों नायबिजिरनानैनो आसामाव नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि थिसननाय लानाय 36खौ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय एरेस्ट खालामदोंमोन CIDआ फोरमायथिनाय बायदिब्ला 36नि मादाव खायसेया टेट उथ्रिखानायफोरनि रल नाम्बारखौ बाहायनानै टेट सार्टिफिकेट बानायदोंमोन खायसेया टेट फेल जाखानायनि उनावबो नंखायै टेट सार्टिफिकेट बानायफिननानै मेरिट दिन्थिदोंमोन बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमै नंखाय टेट सार्टिफिकेटखौ बानायदोंमोन बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमानि सिङाव थानाय निकासियाव श्यामा फुजानि मुङाव जुवा खेला सोलिनायनि सायाव बाक्सा जिल्ला एबसुआ खौरांगिरिनि सिगाङाव माखासे खोथा बुंथिदों बिथांमोनहा बुंथिदों दि जौ जुवानि जि खामानि सोलियो बेफोरखौ जेब्लाबो एबसुआ होबथाबोदों आरो सोंखारिदों बेफोरखौ होबथानो थाखाय जेब्लाबो समाजनि आफाद आरो प्रशासनफोरखौ खावलायबोदों नाथाय प्रशासनखौ जुवा खेला होग्राफोरजों सोमोन्दो थानाय बायदिखौसो नुयो होननानै बुंथियो मानोना फुजा मेलाफोराव जुवा खेला जायोब्ला प्रशासना मुवा बेसादफोरखौल' दैखांनानै लानानै फैयो नाथाय मानसिफोरखौ एरेस्ट खालामा जायनि थाखाय पुलिस थांखांबानो फिन जुवा खेलाया जागायफिनो बेखौ लानानै जुवा होग्राफोर आरो प्रशासननि गेजेराव सोमोन्दो दं नामा बेखौ सन्देह जायो होननानै फोरमायथियो बाक्सा जिल्ला एबसुआ लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावोदि एबसुआ फुजा मेला खुंनायनि हेंथा नङा नाथाय फुजा मेलायाव जौ जुवा सोलिनायखौसो हेंथा होबोदों सिगांनि समनिफ्रायनो समाज बेरेखा खामानि जौ जुवा ड्राग्स बाहायनायखौ होबथानो थाखाय प्रशासनजों लोगोसे नाजाबोदों नाथाय हायाखै बेनिखायनो प्रशासना जुवा होग्राफोरजों सामलायजायो नामा बेखौ लानानै सन्देह जानो गोनां जायो होननानै फोरमायथियो बाक्सा जिल्ला एबसुआ छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव 4 CRPF जवाननि जिउ खहा रिपर्टनि बायदिब्ला छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लानि CRPFनि 50थि बेटेलियन केम्पआव बे जाथाया जादों रितेश रंजन मुंनि CRPF जवाना फुंबिलि 3:45 रिंगासो समाव गावनि सार्भिस राइफल AK-47 जों केम्पआव थानाय लोगो CRPF जवानफोरनि सायाव गुलि गावग्लुंदों जायजों गुलि नांजानानै 7 जोखोम जादोंमोन उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लानानै थांनायाव 7नि मादाव 4खौ थैबाय होननानै डक्टरा फोसावदों जिउ गोमानाय 4नि मुङा फारियै राजकुमार यादव राजीव मंडल धनजी आरो धर्मेंद्र कुमार जोखोम जानाय 3नि मादाव सासेनि थासारिया जोबोद गाज्रि होननानैबो डक्टरा मिथिहोदों मा जाहोननि थाखाय CRPF जवान रितेश रंजना केम्पआव थानाय लोगो CRPF जवानफोरनि सायाव बेबायदि गावग्लुंदों बेखौ दासिमबो मिथिथ'नाय जायाखै थार फिननाय मोननो थाखाय सोंनाय फिननाय लानाय हाबाफारि आरो नायबिजिरनाय जागासिनो दङ होननानै मिथिहोदों गुबुन फारसेथिं जम्मू एन्ड काश्मीरनि श्रीनगराव उदखारिनि गुलि गावनायजों जम्मू एन्ड काश्मीरनि सासे पुलिसनि जिउ खहा जादों जम्मू एन्ड काश्मीर पुलिसनि कनस्टेबल तौसिफ आहमेद बिथांखौ श्रीनगरनि बाटामालु ओनसोलनि SD कल'नियाव थानाय बिथांनि न'नि साखाथियावनो मोनानि 8 रिंगासो समाव उदखारिया गावथारदों बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां मंगल सिं हाज'वारि बिथाङा थुनलाइ आरो सोलोंथाइ बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय भारत सरकारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हादों बे बोसोरनि पद्म एवार्डखौ इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा गथायनानै होबाय दिल्लीयाव थानाय राष्ट्रपति भवननिफ्राय मैया रामनाथ कविन्द बिथाङा गासै 119नो पद्म एवार्डखौ गथायनानै होदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो भाइस प्रेसिडेन्ट M वेंकैया नायडू बिथांमोननि नुजाथिनायावनो बे बान्थाखौ होनाय जादों 119नो पद्म बान्था होनायनि मादाव 7नो पद्म विभूषण बान्थाखौ होनाय जादों 10नो पद्म भूषण बान्थाखौ होनाय जादों आरो 102नो पद्मश्री बान्थाखौ होनाय जादों मख'नो गोनांदि आसामनिफ्राय 9आ पद्म बान्थाखौ मोननो हादों 9नि मादाव सासे पद्म भूषण बान्थाखौ मोननो हादों आरो 7 पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगৈ बिथाङा पद्म भूषण बान्थाखौ मोननो हादों
गुबुन सादाइना पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों। बिथांमोनहा जाहैबाय फारियै मंगल सिं हाज'वारि, बिजया चक्रवर्ती। बिथाङा पाब्लिक एफेयार्सनि फिल्डआव बिहोमा होनायनि थाखाय बान्थाखौ मोननो हादों। लक्ष्मी बर'आ, गपिराम बरगियान, बुरा भागत आरो दुलाल मानकि बिथांमोनहा आर्ट फिल्डआव बान्थाखौ मोननो हादों। बिरुबाला राभाया समाजाव बिहोमा होनायनि थाखाय, रमान शर्माया लिटारेचार एन्ड इडुकेसन जार्नालिज्मआव बिहोमा होनायनि थाखाय पद्मश्री बान्थाखौ मोननो हादों। बेखौबो मख'नो गोनांदि पद्मा बान्थाखौ गुबुन गुबुन बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय होनाय जायो, जेरै समाज सिबिनाय, पाब्लिक एफेयार्स, सोलोंथाइ, बिगियान, मेडिसिन, इन्डास्ट्रि, आर्ट, थुनलाइ आरो माखासे। भारतनि जौसिन सिभिलियान बान्थायानो जाहैबाय भारत रत्न बान्था। नैथि जौसिन सिभिलियान बान्थाया जाहैबाय पद्मा विभूषण बान्था। थामथिया जाहैबाय पद्मा भूषण आरो ब्रैथि जौसिन सिभिलियान बान्थाया जाहैबाय पद्मश्री बान्था। बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा गाव गावनि सागानखौ बोखारनानै लाफिनोब्ला खौसेयै आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो हागोन। बेखौ बुंथियो बारग' एनडिबिनि आफादगिरि धीरेन बर' बिथाङा। बिथां धीरेन बर'आ बिटिआर गोरोबथा जानायनि सोमोन्दै फोरमायथिदों दि बारग' एनडिबिफोरा भारत सरकारजों गोजोननि थाखाय सावरायलायनाया इन्टारलकिउटर एबा मिडिएटरनि गेजेरजों थांनाय 15 बोसोरनिफ्रायनो जागासिनो दंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां बारग' एनडिबिफोरा इन्टारलकिउटर गैयालासे भारत सरकारनि आइबिनि गेजेरजोंसो सावरायनो गोनां जादों। बेयाव आरडि आरो पि हान्जानि एक्स एनडिबिफोरा गोरोबथानि ड्राफ्ट मडेलिटिखौ नायनो बिदोंमोन, नाथाय ड्राफ्ट मडेलिटिखौ फरायनानैल' खिन्थादोंमोन, जायनि थाखाय गोरोबथानि सायाव सन्देह खालामनानै एक्स एनडिबि बिथांमोनहा नासयगारनानै फैफिनदोंमोन। फिन बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां 26 जानुवारियाव भारत सरकारनि आइबिआ बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनो लेंहरफिनदोंमोन आरो गोरोबथानि ड्राफ्ट मडेलिटिखौ दिन्थिदोंमोन। बे समाव गोरोबथानि खामानिया जाखाजोब्बायमोन, गोरोबथानि दफाफोरखौ सोलायनो हानायनि थासारियाव गैलामोन। जायनाखि आरडि बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबिफोरा दायाव गोग्लैनानै जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ जेनेरेल एमनेस्टि होनानै उदां खालामनो थाखायबो मेम'रेन्डाम गथायदोंमोन। नाथाय बेखौ सोरखारा नेवसिगारदों आरो बेयाव सोरनिबा गेदेर पलिसि दं होननानैबो धीरेन बर' बिथाङा बुंथियो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ नायबिजिरफिननो थाखायबो मेम'रेन्डाम गथायदोंमोन। माखासे दफाफोरखौ मावोब्ला आसामजों लोगोसे बिटिआरआवनो अरा जोंगोन, जेरै गामि दाजाबनाय दानख'नाय, बेजों बिटिसिनि 6 शिड्युलनि गामि दानख'जागोन, ग्रासलेण्ड, रिजार्भ लेण्ड बेफोरो दानख'जागोन। बेफोर गासैबो गोरोन्थिया जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा गुबुन दैदेनगिरिफोरजों दैदेनजानायनि थाखायनो जादों आरो गुबुन दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै खामानि मावनायनि थाखायनो जादों होननानैबो बुंथिबावो धीरेन बर' बिथाङा। जायनाखि बिटिआर गोरोबथाजों बर'फोरनि जेंनाया सुस्रांजाया, बेखौ नोजोर होनानै गासैबो सागानगिरिफोरा बिटिआर गोरोबथाखौ नेवसिगारोब्ला जयै आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो हागोन। नाथाय एक्स एनडिबिफोरा मोनब्रै हान्जायाव गावबाय। मोनब्रै हान्जानि दैदेनगिरिफोरनि साननाया गुबुन गुबुन आरो थांखिया गुबुन गुबुन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। रायजोआव कभिड-19नि गोदान एसअपि फोसावदों रायजो सरकारा। गुबुन रायजोनिफ्राय एयारपर्ट, रेलवे स्टेशन आरो लामाजों आसामाव फैग्राफोरनि थाखायल' बे कभिड-19नि एसअपिआ फोसावजादों। सेथियाव दङ जायफोर कभिड-19नि मोन्नैबो ड'ज भेक्सिन लादों आरो बिथांजों लोगोआव सार्टिफिकेट दंफायो, बिथांमोनहा एयारपर्ट, रेलवे स्टेशन आरो लामानि बर्डार पइन्टफोराव कभिड-19 टेस्ट खालामनो गोनांथि गैया। मोन्नैबो ड'ज लानायनि सार्टिफिकेट दिन्थियोब्लानो जागोन। नैथियाव जायफोरा कभिड-19 भेक्सिननि मोनसेल' ड'ज लादों एबा मोनसेबो ड'ज लायाखै, नङाब्ला जायफोरा मोन्नैबो ड'ज लाखांनायनि उनावबो लैखोन दङ, बिथांमोनहा 250 रां होनानै आर्टिपिसिआर टेस्ट खालामनो नांथारगोन। थामथियाव दङ 10 बोसोरनि उन्दैसिन गथ'सा जायनि नखरनिया कभिड-19नि मोन्नैबो ड'जखौ लाखाबाय, बिथांमोनहाबो कभिड-19 टेस्ट खालामनो गोनांथि गैया। दान मोनसे सिगां दरं जिल्लानि धलपुराव आयेन बेरेखायै सोरखारि हायाव थानायखौ होखारखांनायनि उनाव फिन मैयानिफ्राय हजाय जिल्लानि लामदिं फरेस्टआव इभिक्सन एबा होखारनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। रिपर्टनि बायदिब्ला हजाय जिल्लानि लामदिं फरेस्टनि 1410 हेक्टर सोरखारि हाखौ आयेन बेरेखायै माखासे सुबुंफोरा दखल खालामनानै दंमोन। 1410 हेक्टर सोरखारि हायाव आवग्रिनानै थानायफोरखौ होखारनाय हाबाफारिखौ पेज मेनाराव लानाय जादों। गिबि पेजआव 500 हेक्टर हायाव थानायफोरखौ होखारग्रोगोन आरो बियो मैयानिफ्राय जागायजेनबाय। बेनि थाखाय 1000 आसाम पुलिस आरो CRPFनि जवानफोरा खामानिखौ मावदों। हजायनि डिसि अनुपम चौधरी बिथाङा फोरमायथिदों दि दासान्दि इभिक्सन ड्राइभ एबा होखारनायनि खामानिया गोजोनैनो जागासिनो दङ। माखासे सान सिगांनिफ्रायनो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गामि गामि हाबनानै इभिक्सन ड्राइभनि सोमोन्दै
खोन्थाहैखादों जायनाखि होखारनाय थांखिया गुवाहाटी हाइकर्टनिफ्रायनो फैनाय बेनिखायनो सोरखारनि हाखौ एंगारखानांगोन बायदि बायदि जायनि थाखाय 99% नखरफोरानो बुजिखानानै गोजोनै सोरखारनि हाखौ एंगारनानै थांखाबायमोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि दान मोनसे सिगां दरं जिल्लानि धलपुराव जानाय इभिक्सन ड्राइभआव गोबां दुंहाव थासारिया जादोंमोन जेराव 2 सरासनस्रा सुबुंनि जिउ खहा जादोंमोन, 2 जोखोम जादोंमोन आरो 11 आसाम पुलिसनि जवानफोराबो जोखोम जादोंमोन। दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।